खुलुमबाय गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायबाय दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो मोनगोन बर' हारिनि सासे बिर जोहोलावनि जिउनि सोमोन्दै नोंथांमोना मिथिनो मोनखाबाय जों सोरनि सोमोन्दै बाथ्रा रायज्लायगोन बिथाङा जादों बर' हारिनि सासे बिर जोहोलाव दैमालु नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखि बर' हारिनि जारिमिन बिलायाव बिथां बिर जोहोलाव दैमालुनि जिउनि सोमोन्दै मोजाङै एबा आबुङै रावबो लिरनानै दोननो रोङाखै नाथाय नैबे जारिमिन बिलाया मानिपुरिफोरजों लिरनानै दोनजानाय जोहोलाव दैमालुनि गांसे आबुं लाइफ हिस्ट्रि दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो मोनगोन जोहोलाव दैमालुनि फुल लाइफ बायोग्राफि बर' हारिनि सल'मा आरो जारिमिनफोरखौ गुबुन हारिनि मानसिफ्रासो सेलांजोबनो हमबाय दिनैनि नैबे भिडिअआ जोहोलाव दैमालुनि जिउनि सोमोन्दै बयनिख्रुइबो क्लियारसिन गोलावसिन मोनसे जारिमिन जानानै थाथोंसै बर' हारिनि गेजेराव अके लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ जों स्टार्ट खालामनोसै लेट्स बिगिन जोहोलाव दैमालुआ जोनोम मोन्दोंमोन 15 आगस्ट 1215 AD मायथाइयाव डिमापुरनि मोनसे जायगायाव जेब्ला हिरिम्ब रायजोखौ राजा माकारदस नारायण दावसेना रायजो खुंगासिनो दंमोन बिनि बिफानि मुङा देसां दाव खेमफ्राय आरो बिमानि मुङा रिबांदि दावसेनमोन गोसोआव लाखिदि खेमफ्राय टाइटेला डिमासाफोरनि टाइटेल जेब्ला दैमालुआ जोनोम मोन्दोंमोन बै समाव गिदिर बांग्रि मावदोंमोन होनना मोनथिनो मोननाय जायो अब्ला राजा माकारदसआ सोमोनांनानै गथ' दैमालुखौ नायनो थांदोंमोन बिनि बिफाया जोबोर इसोर एबा बाथौ सिबिग्रामोन जोबोर उन्दै समावनो दैमालुआ मावरिया जानांदोंमोन जाउनाव बिबिया बिखौ गावजों लाबोना दोनफैदोंमोन 7 बोसोर जानायसिम उनाव बियो राजा माकारदसनि सानै कामान्डार्स रांगादाव आरो देगादावनि ओंखाम संग्रा जाफैदोंमोन मोनसे समाव दैमालुआ मानै मोसा बुथारनानै देखायनो हादोंमोन बेबो जेबो अस्त्र लायालासिनो बै समनिफ्रायनो बियो सासे बिरनि सिनायथि मोन्दोंमोन दैमालुआ बिमा बिफा बादिनो जोबोर इसोर सिबिग्रामोन योगा प्रेक्टिस एक्सारसाइज प्रेयार्स खालामनो बियो जोबोर मोजां मोनग्रामोन सानसेखालि बिनि सिमाङाव इसोरा बिजों नुजाथियो आरो बिखौ बुंदोंमोन गावनि आसि थाइबानि थाइसेखौ हमनानै बोर लानो थाखाय नाथाय मेगन गिदिर बर'नि फिसा दैमालुआ आसि थाइसेनि जायगायाव गासै थाइबा आसिखौनो हमनानै इसोरनियाव गासैनिबो बोर बिदोंमन नाथाय इसोरा बिनि बेबादि लुबैसुला आखुखौ नुनानै मोजां मोनाखैमोन आरो रागाजों बिखौ बुंदोंमोन दैमालु नोङो गासिबोनि बोरखौथ' मोनगोन गासैखौबो फेजेननो हागोन साननायफ्राबो जाफुंजोबगोन नाथाय आंखौ हेव खालामनायनि दायाव जोबोर खस्थ'जों थैनांगोन नोङो बिब्दि बुंनानै स्रोद गोमोरलाङो अब्लासो दैमालुआ बागदावनायजों दुफुं सिरि मोनखाङो आरो गियो नियारलि 1536 AD आव आहम राजा रायजो खुंनायनि समाव डिमापुरनि माखासे प्यालेसा एबा राजअन्दर केपिटेल गेटवेज टेम्पल्स रामफर्ट्स आरो पिलार्सफोरा इरेक्टे जाजोबदोंमोन रांगादाव देगादाव सानै बिदा फंबाया जोबोर स्ट्रंगेस्ट फाइटार एबा बिरमोन डिमापुर नोगोराव सल'आव लिरनाय बादिब्ला मोनसे चेलेन्ज खालामनाय जादोंमोन सोनाबारिफोरनि माखासे खमज्लायग्राफोर फैनानै बे चेलेन्जआव रांगादाव आरो देगादाव सानै बिदा फंबायखौ फेजेनफैदोंमोन जाउनाव डिमापुराव खोमसिनि सम जादोंमोन जोबोर लाजिनांदोंमोन आरो मान गैयै जानांदोंमन बेल' नङा गासै डिमापुर नोगोरखौनो हगारना होनांनायनि समसिम सफैबायमोन बै समाव राजानि मान आरो डिमापुर नोगोरखौ बासायनो थाखाय दैमालुआ सोनाबारि खमज्लायग्राफोरजों नांनो थांदोंमोन आरो बियो हारसिं आबुङै देरहासार जादोंमोन बेबादिनो बिर जोहोलाव दैमालुआ गासै हादरनि मानसिफोरजोंनो सासे गोहोगोरा बिर जोहोलाव होननानै सिनायथि मोन्दोंमोन दैमालुआ खायहामदि बड'सा मुंनि सासे सिख्लाखौ मोजां मोन्दोंमन आरो बिजोंनो हाबा जाना सानै गथ'फोरबो मोन्दोंमोन देहाम खेमफ्राय आरो माइहाम खेमफ्राय सानै गथ'नि बियो बिफा जादोंमोन नाथाय 7 बोसोर आरो 4 बोसोर बैसोआवनो सानैबो गथ'फोरा थैदोंमोन मानोना बै समाव मानिबा खारनाव राजाया गोब्राब पानिशमेन्ट होदोंमोन जाउनाव दैमालु आरो राजानि गेजेराव गोरोबलायनाय गैयै जानांदोंमोन राजाया रायजोफोरजों लोगोसे खाथिनि रुलार्सफोरखौबो बुंहरदोंमोन कि डिमासा रुलारनि सिङाव थानो ना दैमालुनि गोहोजों दैदेनजानो बेयाव गोबाङानो बुंदोंमोन एबा सायख'दोंमोन दैमालुखौ बेबादिनो राजाया सानजानि रायजोखौ दैमालुनो सालायनो थाखाय हगारना होदोंमोन बै समाव डिमापुरनि खोला आरो सा बाहागोखौ मानिपुरिफोरा डमेन खालामनानै दोनदोंमोन बिनि थाखायनो राजाया जोहोलाव दैमालुखौ बिसोरो नांनो थाखाय फाथायदोंमोन बे नांनायाव 10,000 मार्शल्स आरो गोबां मैदेर फालो थियारि खालामनाय जादोंमन बिसोरनि गिबि थांखिया नागा हिल्सनिफ्राय जागायनानै मानिपुरिफोरखौ गाग्लोबनाय गोहोगोरा जोहोलाव दैमालुनि हेंथायै मानिपुरिफोराबो जोबोर गोख्रोङै नांनो नाजादोंमोनब्लाबो बिसोर जेननो गोनां जादोंमोन देरहानायनि थांखियाव दैमालुआ मानिपुरिफोरजों लोगोसे बर्माफोरखौबो माखासे खोथा होबोदोंमन बिसोर जाबाय मानिपुरिफोरा 12 मुनि बारा गोजौ न' लुनो मोना औवाफोरखौ उल्थायै खर'जोंसो गायनाय आरो बर्माफोरखौ हिन्जाव हौवा खानाय खाखोनो थिनबोदोंमोन होननानै जों दिनै खोनानो मोनो दैमालु गाग्लोबनायखौ मानिपुरनिफ्राय जागायनानै बर्मासिम खालामदोंमोन बर्मानिफोराबो गोबां गोहो बोलो बाहायनानै दैमालुखौ फेजेननो नाजादोंमोन नाथाय हायाखैसै बिनि थाखाय बर्मानि राजाया दैमालुजों मोनसे गोजोन गोरोबथा खालामनो गोनां जादोंमोन बिनि दावहायाव गानग्रा खसाबा गुबुनफोरनिफ्राय जोबोर आलादामोन बे जिया साधारन जि नङा जोबोर रोजा कटनजों बानायजानाय आरो बिखौ जोबोर गोरायै सुनाय जादोंमोन
जायहा दानब्लाबो सुब्लाबो हाबामोन होननानै जों खोनानो मोनो। दैमालुआ 18 फिट गोजौ आरो 18 फिट गोलाव बारनो हायोमोन। दैमालुआ बर्मानिफ्राय थाइलेण्ड फारसे आगान होबावनोसैमोन। बेयावनो डिमापुर राजाया बिखौ लिंहरो मानोना डिमापुरियाव माखासे फ्रेश माइग्रेन्ट्सफोर फैदोंमोन जायफ्रा 13th सेन्चुरियाव फारखाय हाजो सारियाव दिदोमै जायगा लायो। बियो जादोंमोन सा सानजा भारत सिमायाव। फैनाय समाव बर्मा राजाया दैमालुनो नेरसोन हिसाबै मासे मैदेर गुफुर हरदोंमोन आरो डायमन्ड बान्थाबो हरदोंमोन। बे मैदेर गुफुरा दैमालुनि जिउआव खैफोद लाबोदोंमोन। ओरैनोबाबो गोरा गाहाया जोहोलाव दैमालुखौ नायनो बाखासैमोन, जोबोर मेगन साखासैमोन। बे मैदेर गुफुरखौ दैमालुआ हिरिम्ब रायजोनि राजथावनि डिमापुरसिम लांनो थाखाय थांखि लादोंमोन। बे बान्थाफोरखौ दैमालुआ गावनो गावनि आखाइजों राजानो हैनो होनना सानबाय थानायावनो गोरा गाहाया गाव बिना लायनानै राजानो हैनो बिहोयो। नाथाय दैमालुआ गावनि थैखौ दै खालामनानै मोननाय आरो मैदेर गुफुरादि जोबोर मोननो गोब्राब, बिनि थाखाय बियो बिनि बिहैनायखौ माना खालामदोंमोन। बेनि थाखायनो गोरा गाहाया राजानो बायदि बायदि दैमालुनि मुं लानानै एरनानै होयो खि मैदेर गुफुर लानानै दैमालुआ नोंथांनि राज दन्दरखौ सेनानै लानो फैगासिनो होननानै। राजाया फोथायाखैमोनबाबो गोरा गाहायनि खोथायाव गोजावलांदोंमोन आरो बेबादिनो दैमालुखौ बुथारनायनि प्लेन खालामो। राजाया गासैबो प्लेन पलिसिफोरखौ गोरानि आखायाव हगारनानै होजोबो। सानसेखालि गोलोम बोथोरनि मोनाबिलि समाव दैमालुआ बायजोआव लांदां जायगायाव गोदो गोदो उन्दुलांगासिनो दंमोन। बे समावनो गोरा गाहाय मोना मासे जोबोर गिदिर फाग्ला मैदेर बिनि बिखुं साजों हगार हरो। नाथाय दैमालुआ सानायगासिनो मैदेरखौ गोजानाव ज्रे नारजे हरदोंमोन होननानै जों मिथिनो मोनो। बेयावनो मैदेरा गिखांनानै खारो। बे समावनो गोरा गाहाय मोना दैमालुखौ हमनानै जेलाव सोनानै दोनहैयो। दैमालुआ गाव गोसो जायोब्ला गनो हागौमोन, नाथाय इसोरनि सावा बिनियाव नांदोंमोन। दैमालुआ जेजोंबो थैया बेखौ बिसोर मिथिखागौ, नाथाय दैमालुआ बिनि बिमा बाथुलनो खोन्थानानै दोनदोंमोन खि बियो खोमायाव सेहा गुदुं लुस'नानै होबासो थैगोन आरो बेबादिनो जामारासैबो। मेगन गोसा बिमा बाथुला बे बाथ्राखौ गोरा गाहाय मोननो खोन्थाना होदोंमोन आरो जोबथारनायाव सानसेखालि दान खोमसि हराव दैमालुआ जेलाव उन्दुफुबाय थानाय समावनो गोरा गाहायनि दैदेननायाव ग्लुब ग्लुब गुदुं सेहा फुदुंनानै दैमालुनि खोमायाव लुस'ना होयो। जाउनाव दुखुथिया दैमालुआ बि जेलावनो 9 जानुवारि 1255 AD आव बाब्राब बाब्राब थैनो गोनां जादोंमोन। बै समाव दैमालुआबो बर' हारिखौ मोनसे साव होना गालांदोंमोन कि नोंसोर आंखौ बेबादि खालामनायनि थाखाय बे हारियाव माब्लाबाबो खौसेथि फैनाय नङा आरो बेनि थाखायनो जानो हागौ बर' हारियाव दिनैसिमबो खौसेथि जानो हायाखै। दैमालुआ बर्मा राजानिफ्राय लाबोनाय डायमन्डखौ राजथावनि डिमापुरनि गेटवेनि मोखांनि फारनै गुदुङाव दोननाय जादोंमोन, नाथाय बिबो आहम राजा रायजो खुंनाय समाव लांजायो। दैमालुआ थैनायनि बोसोर 300सो उनाव 1536 AD आव डिमापुर रायजोआबो जोबनानै थाङो।